Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। तो मैंने वीडियो ना आं बे दैमुखौ बुंदोंमोन ना बेयाव दैमुआ रिप्लाय हरफिनदों आरो ना आंखौ मा बुंदों। तो देखायना आं नोंसिनो र'। गेमखौ गेलेनो जोङो जेननो थाखाय गेलेया देरहानो थाखायसो बयबो गेलेयो साननानै नाय जोङो एग्जामनि थाखाय जोङो सिगां प्रिपेयार खालामो जोङो फरायो एग्जामखौ जोङो फेल जानो थाखाय बयबो फराया बयबो पास जानो थाखायसो फरायो नङा होमबा साननानै नायबाय दैमु भाई आंबो जेननो थाखाय गेलेयाखै आंबो देरहानो थाखायसो गेलेदों नों बायदिजों जेनबा लासिंसिं जायो मिथिबाय नों बायदि थगायसुला नों बायदि बुरबकजों जेनबा लासिंसिं जागोन आंहाबो माथो दैमु नोंलाय एसे अफार बुंजाबानो केस होनो ओंखारलायोनोलै माथो हा एसे बुंजाबानो लाजिनाय मोनो नामा नोंलाय बेलेगखौबा नोंसोर बुंनो हायो नोंसोर बुंजाबाथ' लाजिनाय मोनो ने जाम्बा खोनासंबा हानांगौ बुंजानायखौ बेलेगखौ बुंनो हायोबा बुरबक Music. तो लोगोफोर दैमु बालनदे आंखौ मा बुंदों नायदो एबार बुङो आरो नोंथांमोन बे नाफाम सिखावजों लोगोसे सासे बोरमा सारोननि खिबु सोलाग्रा दंबावो सासे बोरमा सारोना जेब्ला लेट्रिनाव थाङो अब्ला माने दै लांना होयो बे बिथाङा आंखौ माने माखासे रस्टिं भिडिअ बानायबावदों आंनि सायाव नायना लाग्रोदो आंहा प्रबिनजों जेबो कन्टेक्ट गैया मिथिबाय दैमु बे नोंसोर बे जानला मोनला बे रस्टिं खालामथावि खालामनायखौसो आं बोरैबा मोननानै प्रबिनजों लोगो जाफादों मिथिबाय नोंसोरसो आसकानो जानला मोनला रस्टिं खालामजायैखौ खालामनाय रस्टारलायनो बेनो सुबार केला रस्टार थांदो नोङो आर्मिफोरनि खिथु सुहैदो माथो आर्मिफोरनि फायखाना सुहैनो माथो नोंलाय बुरबक थांदो अरुणाचलाव मानो थाबाय थादों नोंलाय लाग्रोदो बिथांनि रस्टिंखौ माबायदि खालामदों बियो गरम बाराद्रायदां माबाया दैमु बसुमतारिया बिनि खारजाबाय बियो साला सुवादा मानसिखौ नायबाथ' हौवा बायदिबो नुयो खानायाबो खाथबलायबावनायसो हे बुरबक सेनला नुवाखै नामा नों हौवा नाय हिनजाव हो जाम्बा बे नोंना ससमायाव ग्लास मोनसे गैयैखायनोथ' मेगना जाला नामा नोंहा ओइ बे ग्लास गंसे गैयैखौ गारहरदोलै नों ससमाखौ मिथिबाय आं बायना होगोन मोजां नांगौबा होमबाना सिनायगोन नों हौवा ना हिनजाव मानसिफोरखौ मिथिबाय बुरबक हाखा आखाइ खग्राफोरनि नांदेरखानाय बेयो दंफां लोगो मोननाय बे मानसिया दंफां लोगो मोननाय मानसिया खानाय खाथबबा हिज्रा जायो नामा हा बुरबक हौवाफ्रा मा खानाय खाथबनो मोना नामा हिनजावफ्राल' खानाय खाथबनो मोनो नामा जाम्बालै बे मानसियालाय गावसो बे बै हिज्रा मानसि थैनायनि आत्मा लोगो मोननाय बियो सुवादा बेखायनो एसे हिज्रा टाइपनि माबा खामानि मावबाय थायो बियो बुरबकआ आसकानो नायनि र' प्रबिन बर'आ मा बुंदों ओमफ्राय नोंसोरबो आंनि फेन्सआ बिसोरनियाव गाज्रि कमेन्ट सिन्था खालामनाङा ब्र प्रबिन भाई नोंजों फुल सापर्ट दं जों मिथिबाय मा कमेन्टल' भिडिअ बानायबावगोनसो आं बे भिडिअआ ना बेबायदि नङामोन आरोना बेलेगसोमोन बेसोर गेजेरनिफ्राय काट खालामनानै एकदम जरायना होदों बेबायदि खालामना होबाय बियो डेन्जार सालुलै बे मानसिया हिज्रा टाइपनि ना बे एसे सालु जाखागोनबो बोरमा सारोन साला प्रबिननि खिस्लामा सोलाग्रा प्रबिना बबेबा सिख्लाजों लाइन मारनानै बहाबा दुम जाबा नोंबो मा दुम जाफानोसै बोरमा सारोन साला बुरबकआ दुमबावनोसो नागिरबाय नामा बेलाय आंखौलाय हागोन दुमनो बुरबक दुमनोनो आसका खुगाखौ दामना लानाङा दुमनायनि मिथिबाय बुरबक साला दुमनो हागोन बे दुमफैलाय नायनां माबायदि दुमो नोङो प्रबिननि जाङिया सुग्रा जाहैदो नोङो आरे दैमु आं नोंखौ खोनानो मोन्दों आरो ना माथो नोङो आर्मिफोरजों खेबसे जाङिया सुनो होजादोंनो माथो नोंलाय माथो सुयैनि दोखो दुमजादोंनो माथो ओंखाम बोथिसे मोनजालायाखैनो सानसे ओंखाम मोनजायाखैनो बे बुरबकआ बिदि जायो मानसिया बे आर्मिनि बे मोनामफ्रुम जाङिया सुबाय नोङो जाम्बालै नोङो बिदिबा नोंथांमोन दिनैनि भिडिअ एसेनोसै बे भिडिअखौ आं बानायनो गोसो गैयामोन बे सेनलायालाय मा आसखालै माबा भिडिअ बानायनो गोसो गैयामोन होनबालाय मा बानायनोथो बानायखो नोंलाय भिडिअखौलाय बुरबक भिडिअ बानायनो गोसो गैयाबा मानो बानायखो नोङो जाम्बालै थ' लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय बुंनोथ' बिराद बुरजा दंमोनलै नाथाय अभार बुंजायाना बेखौ एसे गोरलै टाइप केस होनो नागिरो बियो जाम्बाया गिख'आ इउटुबाव गावसोरनो जावग्रोगोन आरो जावजाफिनबाथाय केस बुरबकआ केस जावनोथ' बुहुद दंमोनलै दा बेलेग खोथाखौ जावबा आरो ओरै माबा बड' हान्टाराव थाफानाय जागोन ना बेनिखायनो होआसै आं बड' हान्टारा ओरै प्रबिन बर'खौ सरि बिखाबायना बेनिखायनो होआसै लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय